हास्तिनि तिप्रासा हामख्रे बेदिकनि मन्त्रि हायाकेबा तिप्रासा हामख्रे बेदिकनि लुआ जिमुंबाय सालतामनि बागै जनजाति गौरव दिवस पालायनानै थाङि आगरतलानि आस्ताबल थुंनो ख्लावो फायदि जों ताबुक नायनायलायानो ओ गौरव दिवसनि पुइलानि सालनि मांप्लि गरै ऑडियंस कलुइ लुकु कक साइतंगो हास्तिनि तिप्रासा हामख्रे बेदिकनि मन्त्रि फियाबा बिनि कक खोनानाय गरै बिनि हायाकेबा बिनि जे हामख्रायनि कक दारुकमानि अमरकनो खुन्जु कान्नाय गरै तांगि आति इंखा तांगि बरक गरै इंखा तांगि खोनानाय गरै इंखा तांगि लुकु गरै इंखा ओ पान्दावो वानसुक थाइ ताबुक ते सालनै साल टंखो ओ सालरक बाहायके लाइनो तामो उंनो अमरकनो वानसुक लायै टंलायखा हास्तिनि लुकुरक ओ मांप्लेरक नुगलायै जोंनि जानाय खोनायावनो जों भबिष्यतनि बर' खमाय खामानियावनो जों बुंनानै होनो खारन जोंनि सिरिसिनि खमाय दंबायथा आबादनि बागैनो दिनै जे मोदैहाय जनजाति गौरव दिवस मेला बिसिंथि खायो दिनै खमाजाक मानिनो रंमती साना बागै जों कायसा तिप्रासा बाय कायसा वानसुकलायै दिनैहाय मोदै प्रग्राम खायो नर लुखराय बसांगो कायरिंगो जोंनि बुहुमजों सं रिता लायो खुन फेरै खोदों सोनांलायो मोदैहाय ताबुंनि चेराव नुग्लिया आबादनि बागैनो दिनै सिनि जे सिनि तमुं सामुं जे मोसामुं जिनि कमाजाक थोंमुं जों जतनति रितयै रंमती सानायसो आबादनि बागैनो जों जोंनि जे जारा समाजनि समाजपतिरक बर'नो जों रेसपेक्ट खायनो लांनाय बर'नो सनमान खायनो लांनाय जोंनि दफानि जे कमाजाक मानिनो जों रंमती सानाय जोंनि समाजनि कमाजाक मानिनो जों रंमती सानाय ते जोंनि समाजनि जे कास्टमारि ल जानि समाजनि कायसा आइन अमनि लगी सालो पान्दा जेंसामानि पान्दावबो गोबां गोख्लायै जनजातिनि मुखां नुगजाग्लिया हिनै साइमांका ओ जिनि मांप्लिनि बिसिंथि ख्लायै